गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो जोंनि साननो गोरों सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायथिखौ फुंबिलि समाव हरबाय। दिनैनि जि जोङो फोसावनो सानदों बेनि गुबै थांखियानो जाबाय मैया 9 अक्ट' जि गुण'त्सबनि आनजाद, बे गुण'त्सबनि आनजादाव दुखुनांथावै दाखालि थांनाय 3 अक्ट'आव जालांनाय जि सोंलु बिजाब, बियो सानखान्थि आरो बिगियान बे मोननै आयदानि जि सोंलु बियो इंराजि रावजों फैनायखौ मोनथिनाय जादों। आरो बेखौ मोनथिनाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद गोबां सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय जि नैथि पेज, बे नैथि पेजनि जि सुमोनथाइ जागोन, गुण'त्सबनि सुमोनथाइ लागोन, बेखौ बन्द' खालामनायनि थाखाय आरो दोनथ'नायनि थाखाय जि सावरायनायाव थिरांथा खालामदों, बेबायदियैनो मोनफ्रोमबो जिल्लाजों लोगोसे दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथोनफोरखौ मानिनानैनो मैया जोङो मोनफ्रोमबो थाखो 6 गोनां जि फरायसालि, बे फरायसालिफोराव थांनानै बेखौ दोनथ'नो थाखाय खावलायहैनाय जादों। दोनथ'नायनि जि थांखि आरो थाखाय बेयो जादों, दिनैहाय जों मोनथिगौ जे गुण'त्सबआव मोनसे ग्रेड होनाय जायो, फरायसालिखौ ग्रेड होनाय जायो। आरो बे ग्रेडफोरा दिनैहाय जुदि जोङो जोंनि गथ'फोरा इंराजिनि सोंथिखौ इंराजिजों फिननांगौब्ला बियो गुण'त्सबनि जि ग्रेड मोननांगौ, बियो साननाय बादि जानाय नङा। आरो फारसेथिं जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बिनि थांखिया जादों जोंनि बिजोङा अराय सम थांनानै थानांगौ आरो जोंनि बिजोंजोंनो जोङो सोलोंनानै जोङो साफा गियानि, गुनि गियानि जानांगौ। मानोना गोबां जोंनि गोरों गोराफ्रानो बुंलांदों जे जोंनि गोरों गोराफ्रानो बुंलांदों जे गाव गावनि बिजों जि मादार लेंगुवेज, बेजों सोलोंथाइ लानायावसो गासिबो गुनखौ मोननो हायो। गुबुन बिजोंजों जुदि सोलोंथाइ लायोबा गासिबो गुना आद्रा फिद्रा जानानै थायो। दा बेखायनो जोंना थांखिया बेनो, जोंनि बिजोंखौ सोरबा जुदि नारसेबनो सानोबा आरो बेखौ सिख्रेबनो सानोबा, बहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेयो जेब्लायबो गोख्रोङै गसंबाय थाबोदों आरो दिनैबो गसंबाय थागोन आरो इयुनावबो गसंलांबाय थागोन। बेखौ बे मोननै आफादा जेब्लायबो जोंनि बिजोंखौ गेवसार होनायाव, जोंनि बिजोंखौ फोथांना लाखिनायाव जेब्लायबो जेखि खैफोद आफोद फैया मानो बेखौ बे मोननै आफादा जेब्लायबो गसंथानो थियारि। दा ओंखायनो नैबे खेबावबो जोङो जोंनि जि थाखो 6नि जि गुण'त्सबनि जि सुमोनथाइ, बे सुमोनथाइखौ चिरां जिल्लायाबो गुबुन जिल्लायाव जेरैहाय लादों, बिदिनो चिरां जिल्लानि जोंनि दिनैहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद बेबो गोख्रोङैनो हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजों मैया जोङो साक्सेस जाबाय। आरो फैबाय थानाय सेथि, नैथि, थामथि सान दंबायो। बे दिनैजों बे थामथि सानावबो जाय फरायसालिफ्राव 6 थाखो दङ, बिसोरनि साफ्रोम फोरोंगिरि आरो बे फरायसालिनि SMC लोगोसे रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जाहाथे साफ्रोमबो नैबे जोंनि बिजोंखौ फोथांनायाव साफ्रोमबो एफा बिहोमा होनानै नैबे जोंनि जि खुद्रिनाय, बे खुद्रिनायखौ जाफुंसार होनो थाखाय
खावलायबाय आरो नोंथांमोननि मददजोंनो जोंनि बिजोङाबो अरायसम थांनानै थागोन आरो नोंथांमोननि मदद गैयाब्ला जोङो एसेबाबो दुब्ला जानो गोनां जायो। ओंखायनो साफ्रोमबोनि मददखौ जों लुबैनानै फोरोंगुरु आरो गारजेन आरो जोंनि जि गोरों सुबुंफोर बिथांमोनाबो फंसे फंनै बुंनानै जाहाथे जोंनि बिजों फोथांनायाव मदद होफायो बेखौनो आं साफ्रोमनोबो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों दिनै फोरमायहरबाय आरो खावलायो दिनैनि जोंनि बे जि थाखो 6नि सोमोन्थाइ लानाय बेखौ साफ्रोमबो बन्द' खालामनायाव मदद होयो। बेखिनिखौनो आं बुंनानै गोजोन्थों।